बायफ्लेनाय गोसोनि रोहोरोआव अरखिखौ नों मोनबाय सानदों जानांगौ बायफ्लेनाय गोसोनि रोहोरोआव अरखिखौ नों मोनबाय सानदों जानांगौ नाथाय नों बिदि सानदोंब्ला गोरोन्थि गोसो गोरोबनायनि बाथ्रा लानानै बुंदोंमोन नों आं नोंखौ खेबफ्रामबो जोनोमावनो मोनथों बोरो नोंनि बै बुंनाय रावा मा सानदों नामा नों बावबाय होनना दे नों बिब्दिनो सानखागोन जेराव नोंनि गोसोआनो बिब्दिखा जिउआव सानदोंमोन आं नोंजोंनो संसार जानो नाथाय नोंदि आंखौ नंखाय अननायजों दान्दिसे समनि थाखायल' थगायना दोनदों बिखौ आं मानो नुसनासै आंनो जाम्बा आंनो फाग्ला नों जुदि आंखौ थार गोसो मोजां मोनामोनब्ला आंनि जिउआव फैनो नाङामोन नों जुदि आंखौ सैयानोमोन अब्ला नंखाय अननायजों आंखौ फाग्ला खालामनो नाङामोन सम फैगोन जेब्ला नोंनि मेगनाव मोदै गगोन अब्लासो सानगोन सैथो मोजां मोननाया मा आरो सैथो मोजां मोननायाव थगायजायोब्ला बोरै मोनो आं दासो बावनो हाबाय नोंनि नंखाय अननायखौ आं दासो बावनो हाबाय नोंनि नंखाय अननायखौ आरो फैफिन दासानसै नों बायदि जिउजों गेलेग्रा मानसि आं जायखौ एसेबां हास्थायदोंमोन जुदि हास्थायसेयावबो दुखुजों होलाङोब्ला अब्ला आंनि जिउआव मानो फैफिनो दा फैफिनसै